नोंसोरजों रायज्लायनो होननानै दुगैखांनानै आराम फ्रेस जाबाय आरो ना दसे नोंसोरजों रायज्लायसैलाय फै बयजोंबो मोजां गाज्रि रायज्लायसैलाय बिदिनो ओंखाम जानायनि सिगाङाव लाइभआव फैबाय गामाखालि ओंखाम जाखांनानैसो लाइभ फैयोमोन दिनै ओंखाम जायैनि सिगांनो लाइभआव फैबाय आरोना लोगोफोर दिनै खामानिनिफ्राय एसे थाबसिन फैनाय जाबाय दे बयबो फैलायलायदो लोगोफोर लाइभआव दसे रायज्लायलायसै सोर सोर मारै दं मा खालामगासिनो कमेन्ट हरलायबानो जाबाय खबर सबर मारै बोथोराथ' गरमखा जाहैबाय मा खालाम आयु आं लाइभ होनायखौनो भिडिअ खालामखुमाबाय नै आंना फिसाजोआ नै आं दा लाइभआव होबाय थानायखौनो फिसाजोआ भिडिअ खालामखुमादों आंखौ हामा थांदो मेम'रि फुल जागोन बिमाना मबाइला है गान खनालै आं गायक नङाना आं गायकआसो गान खनोमोन दा खारनो बिमाजों ओंख्रि ओंखाम संफायदो थां आंनाव हरनाङाथ' मानो हरनांगौ हरा बिमाना नेट गैया हरजाया हरनाङा बिमानाव नेट गैया मा बुस्थु खालामदों नोंलाय बोरमाखौ थफि गानहोदों कमेन्ट हरलायलायदो लोगोफोर सिनायालै मबाइलाव नुदानो नै आंना फिसाजोआ बियो आंनि फिसाजो नुला हनै सिनायला सिनाया ओमफ्राय हामा आं लाइभ होदोंना बिदि डिस्टार्ब जानो नाङा केमेरा होथेनोसै केमेरा होथेनो नागिरबाय मालानि भिडिअ दंबावोसो नै आं खांदों साथाम नायबाय ना हाबो सावनायखौबो खोनाहैयो दां बेयाव खोनाहैयो मानसिफोरा खोनाहैयो साउन्ड खमाय हामा खमाय साउन्डआ दिसटार्बथारलै फिसाजोआनो दोनदो थांदो बे बाहेरायाव गेलेनो थांदो बेयाव जाखो लोगोफोर माथो रावबो कमेन्ट हरथ्रा कमेन्ट हरबासो इन्टारेस्ट मोनो रायज्लायनो लोगोफोर
थाइसे जालाबाय थायो मोनाबो नालाय टर्च लाखाबाय नै आंहा टर्च कारेन्ट थांबाथाय टर्च लाखायो कारेन्ट थांबाथाय बेजोंनो लाइट होगोन आं दा कारेन्टआ खुनु गेरेन्टि गैया जोंथिंजाय दसेनो थाया बेथ' लोगोफोर कमेन्ट हरदो दे कमेन्ट हरबासो रायज्लायनो इन्टारेस्ट मोनो बयबो कमेन्ट हरलायलाय दे जाय जाय लाइभआव फैदों साब्रै लाइभआव दङ मैयानि लाइभआव फैनायावथ' बर' सानैना बेसेबांल'मोन बाखि साथामना सानैया कमेन्ट हरनाया मा मा भाषाजों हरखो मोनसेबो बुजियाखै मैयाथ' दाखालिनासोमोन ना दाखालि साननै सिगांनियासोमोन फांखा होनायाव सिब जायो जाम्बि नरनारायण बसुमतारी मा लिरखोथाय आंना मेगना खाथियावबो नुमालै बांद्राय खाथियावथाय दांदुफुर वाटारफलआव बेरायहैलै जों नायनि दांदुफुर वाटारफल आं बे जायगाखौ बारा मोनथियालै बबे खन्द'आवथाय मोनसे जायगायाव थांखांबाय आं थांनाया खिन्थु बे आं जे जायगायाव थांदों बे जायगाखौथ' माबासो होनो मा होनोमोनलाय जलनाग्रासो होनना बुङो आं थांनाय जायगाखौ दांदुफुर बबे साइडआवथाय आं बाव थांफेराखै बे दांदुफुर वाटारफलाव दांदुफुर हाजोनि अन्थाइ गुफुर गोजौआव थांबाय दाख्लै भिडिअ खालामखांबाय आङो बेरायहैदों आरोना बेखौ थांजागोन मालाबा र' टाइम मिलायबा थांजागोन सोंहरनांगोन आरोना बे एरियानि मानसिफोरनाव दांदुफुराव मोननैल'सो मोनथिगौ आङो दांदुफुरनि बे वाटारफलखौ जलनाग्रा होननायाव मोनसे ओमफ्राय मोनसेया जाहैबाय हाव हाव होननाय मोनसे बे मोननै जायगाखौल' मोनथियो आं हाव हावआवबो थांखांबाय खिन्थु हाव हावआव जों थांबा आगोलाव ओरैबायदि लेथ्रामोन आरोना बिफां बिलाइ सेवनाय मानाय ओमफ्राय मानसिफ्रा थांनानै बेदिनो जाला लोंला बै प्लास्टिक माबा माबि गारनाय बिराद लेथ्रामोन आरो आगोलाव थांनाय बोसोरावमोन नामाथाय जों थांनाया बिराद लेथ्रामोन जायगाया दासो माबायदि देग्लाय थांनाय जायाखै टाइम मोनबा थांनानै हगारजागोन
फैगौ रबिबाराव ट्राइ खालामनि टाइम एडजास्ट जायोना जाया दांदुफुर बे वाटारफलाव बबे जायगाथिं सोंनानै नायनाय जागोन। बे रबिबाराव जुदि टाइम मिलायोबा थांजागोन। माबानियावथ' बे दांदुफुर हाजोनि बे जलनाग्रा होननायावथ' माने ओरैबायदि गिथावथाव जायगायानो खोमसिजोबखा जरना सिङाव वाटारफलाव ओरैबायदि गिथाव आरोखि जायगाया खन्द' खन्द' बिराद गोलाव गोथौ हाबलांदोंमोन जोङो जरना सा ओमफ्राय दै बोहैनाय जायगा जायगानो गोदोनासे गोथौ गोथौ दङ। ओमफ्राय मानसिबो थोरोबो गोथां नुलायलायनाय दं गोजौआव गिथाव बाथाव आरोना जायगाया। ओमफ्राय बिदिनो फरेस्ट दिपार्टमेन्टफोरनिफ्राय माने बेबायदिनो जिबौफोर हमनानै हगारहैयो होननानै खोन्थादों आरो बे लकेलनि मानसिफ्रा। ओमफ्राय थांगेरलाबाया आरो गिनानै बारा गोथौआव थांगेरलाबाया। थेवबो थांदोंमोन जोङो थांनाया गियाल'ना सिंथारसिम दैयालाय मोजां जलनाग्रानियाबो गाज्रि नङा वाटारफला। ओमफ्राय बे जलनाग्रानि वाटारफला जाहैबाय हाग्राया गेजेराव हाजोआवनो आरो बेबो बारा गोजौआव नङा गाहायावनो बाहाय मोनसे फुख्रि बादि दं आरोना अन्थाइ गिदिर दङ। माने बे अन्थाइ गिदिर सायावनो फुख्रि बादि जावनाय आरो दानख'नाय अन्थाइखौनो फुख्रि बानायनाय अन्थाइ सायाव दङ। ओमफ्राय दैया ओरैबायदि लेथ्रामोन आरो बे बिलाइ सिरिनानै सेवनाय मानायनि थाखायनो। ओमफ्राय जायगाया बे माने एसे गोदोनि राजा रानि मोदाय दावदायफोरनि माने एसे माबा रहिस' गोनां जायगा आरो बे जायगाया। आं सोंदोंमोन गामिनि बे कয়েকজন गथ'फोरनाव ओमफ्राय बिसोरथ' मोजां खोन्थाजोबनो रोङा नालाय मालाबा टाइम मिलायोबा खनसे थांफिनजागोन आरो। कहारि बारनानै गार'फारानो होनदों मानसिफ्रा। औ बे कहारि हाजो बारबानो दांदुफुर हाजोखौ मोनखायो मोननाया दांदुफुर एरियाखौ मोनजोबो। दा बबे साइडआव माने बे हाजोआ गुवारथारना बिराद गिदिर एकदमबारे धिर बिल नांहैहां जाहैजोबो हाजोआ। दा बबे खन्द'आवबा माने बे दांदुफुर हाजोआनो बिराद गुवार आरो गिदिरथार। कहारि हाजो बारनानैथ' मथा मथि गार'फारा गामि मोनबाय बर' मोनबाय बे खन्द'आवथ' गैयानो हाजो साइडआवसो जागोन ना बुस्थुआ। हाजोआ बे माबा दांदुफुर हाजोआनो गिदिरथार। रबिबाराव टाइम मोनोबा थांनानै भिडिअ बानायगोन आङो टाइमा एडजास्ट जायोबा आरोखि रबिबाराव। माबा एडभार्टाइज बादिबो होलायलायदों पस्टार बेनार होनानै बे दांदुफुर माबा वाटारफलखौ आंबो नुखांबाय नुनाया बे एडभार्टाइज बादि होनायखौ जायगाखौसो हमनो हायाखै आङो। बावखुंग्रि हाजोआवबो दङलै वाटारफला खिन्थु बाहाय थांफेराना मानसिफ्रा मोनथिया एकदमबारे हाजो दरसे बारनानै आरो
बिराद बरिया बरिया दङ हाजो दरसे बारना हाजो गोजौथारावसो हरै बे जायगायाव थांबाथाय लामाखौ फैफिननो आन्दायनो नागिरो सनाथि बसुमतारी ओइ नार्जारि बर' सोरखौ ओइ नार्जारि बर' होनखो सनाथि बसुमतारी सोरखौ ओइ नार्जारि बर' होनहरखो आंना नार्जारिबो नङा बर'बो नङा टाइटेला मिथिबायना आंना दैमारिसो टाइटेला दैमारिसो आंना टाइटेला दैमारि टाइटेला जोंनि गामियाव मथा मथि न'खरनैल' दङ जोंहानि फेमिलि ओमफ्राय जोंनि आदैनि फेमिलि जोंहा न'खरनैल' दैमारि टाइटेल दं जोंनि एरियायाव आरो नार्जारि टाइटेलावथ' जायाखै माथो हनै मा खबरलै दिनैसो लादु मा लादुब्रा बुजियालै आंहा बिदिखौ खबरालाय मोजां लादुआबा मा भाषा लिरखोलै श्याम बसुमतारी 13K view 3 hours ago like that 13,000 views जाबाय 3 घन्टायाव मोजां खोथा सनाथि बसुमतारी मा लिरखो आं बुजियासैलै सनाथि बसुमतारी मा लिरखो आं बुजियासै गोरोबथा रामसियारि आदा मा खालामदो मा खौराङा मोजाङानोलै लाइभआवनो नोंसोरजोंनो रायलायगासिनो आरोना बयबो कमेन्ट हरलायबासो एसे इन्टारेस्ट मोनो रायलायनो रावाबो फैयो आरोना ओरैनो नै हाजिरा मावना फैखांबाय सानसे हाजिरा मावबाय नै दा न'आव फैबाय दा दुगैस्रां लोबस्रां दा एसे दसे रेस्ट लानायावनो लाइभ फैबाय आरोना ओंख्रि ओंखामाथ' संगासिनो मोनथ'वाखै दस्रा दिनाव आं ओंखाम जाखांनानै उन्दुनायनि सिगांसो लाइभ होयोमोन आरोना दिनै थाब होबाय आरोना आं लाइभखौ हाब सोलायनाय नुदों नामा आंखौ ना मा लिरखो मा लिरखो बारा बुजियासैलां since you are from आं बारा बुजियालै इंलिस रोङा आङो बर'नि लिरना हर बर'नि थख' थख' लिरना हरथार बर'नि होमबासो बुजियो आं आंहा लेखा फराजों सोमोन्दो गैथ्रा हाजिरा मावना जाग्रा मानसि खुनुरुखुम गावनि नाम लिरनो रोङो मबाइल नाम्बार सिनायो बेल' आंना बे सोरबा इंलिस हिन्दी माबा माबि बाथाय आंहा बेजों गैया Incoming voice call from Kuling BTC on SIM Airtel. फनसो फैबाय नै Incoming voice call from Kuling BTC on SIM Airtel. Incoming voice call from Kuling BTC on SIM Airtel. Incoming voice call. फन फैदों फन सनाथि बसुमतारी बर'नि हरबाय मा गामि आंना फन फैबाय थागासिनोलै आंना बे बान्दुगुरि होनोलै गामिया बे बावखुंग्रि हाजो फेस्टिभेल जानाय खाथि जायो एसे
लाइभ फैयाबानो वाच टाइम बारायाब्रा उफाय गैया लाइभ फैनांगौ जायो ओंखायनो आरो जोंनि भिडिअफोरखौथ' नायखायानो जोंना खुनु मिनिं गोनां भिडिअबो जाखाया इउटुबनि भिडिअफ्रा ओरैनो आन्दा मोन्दा टाइम पास खालामलाबायनायसो नालाय जोंना माने मेन टारगेटानो गैखाया इउटुब सालायनानै इउटुबार जाथारनानै जाथारगोन आं होननाय बिदि टारगेटानो गैखाया आरोना लोगोफोर लाइभ फैनो एसे इन्टारेस्ट मोनो आरोना कमेन्ट हरलाय लायोबा ओमफ्राय वाच टाइमा बारायो बेनि थाखायनो लाइभ फैनांगौ जायो लाजिया फांजिया ओइ नों फुरबाय हा आं लादों बेलाय थस गिमा मोनसेया दंखायोना गोजाया ओंखाम संग्रा दंखायो नों गिदिरखौ लानांगौ बादों ओमफ्राय गिदिरखौ थगार आं थांगासिनो हाय लोगोफोर आंहा ओंखाम मोनजासिगोनलै ओंखाम जानो लिंहरबाय ओंखाम मोनबाय जाहैदों ओंख्रिया मा ओंख्रि जागोनथाय आं माबासो हानाय नुदोंमोन दहाय थास' बिबार ना माबासो नुदोंमोन आङो सबाय बिमा फाजा एवनाय नुदां ओमफ्राय सनाथि नोंहालाय मा गामिनि कमेन्ट हराबाथाय खुगानिफ्राय रावानो ओंखारनो नागिरा ना लोगोफोर मा होनो मा मानो जायो ओंखायनो नोंसोर बयबो जाय जाय लाइभआव फैदों कमेन्ट हरलायोबा मोजां मोनो आरोना गोसोखौ रायलायनोबो इन्टारेस्ट मोनो दसे थानानै ओंखाम जानो थांसै आंबो बारा गोबाव होला 5 मिनिट अनलि 5 मिनिट होबावसै 6 मिनिट 24 मिनिट जाबायथ' आधा घन्टा खालामसै आरोना आधा घन्टा लाइभ होनानै थांसै ओंखाम जाहैसै आंबो सोरबा सासे मेसेज हरदोंमोन आंनाव कमेन्ट हरदोंमोन माने गामसा ओमफ्राय दख'ना आं फाननो एडभार्टाइज होनाय बादि होदोंमोन नालाय बेखौ सोंहरदोंमोन सासे मा नाम मोनथाय आं नामखौ गोसोआव गैला सोरबाफोर बायोबा होननानै बुंदोंमोन नालाय आङो थारमाने माबा गामसाखौ माने 350 आव हगारदों आरोना गांसेयाव ओमफ्राय दख'नाखौ बेसेबां होनदोंमोनथाय 1900 मोनदां 1900 दख'नाया 1900 सोरबाफोर बायोबा आरोखि कन्टेक्ट खालामनो हागोन आं गाबोन बिटिसि सेक्रेटारियेटआव अफिसाव लाना थांफागोन आं बेरायनायाव सोरबाफोर बिटिसि सेक्रेटारियेटआव थांग्राफ्रा खामानि मावग्राफोर बा सोरबा थाङोबा नांगौबा गामसा बा दख'ना नांगौबा कन्टेक्ट खालामनानै लोगो हमनो हागोन आंखौ आं गाबोन थांगोन बिटिसि सेक्रेटारियेटआव दख'नाजों गामसाजों लाना थांगोन आं गामसायाथ' ओरैनो अर्डार दंखायो गांथाम अर्डार दंखायो बे गामसाखौ हैथावथावैनो माबायाव सेक्रेटारियेटआव मावो आरोना बे गामसा बिग्रा मानसिया आं बेनो हैगोन गांथाम ओमफ्राय बेजों लोगोसे लांफादेरबावगोन सोरनोबाफोर नांगौबा गाबोन बिटिसि सेक्रेटारियेटआव आंखौ कन्टेक्ट खालामनानै लोगो हमनानै
लानो हागोन आरो ना गामसा बा दख'ना गामसाखौ 350 ओमफ्राय दख'नाखौ 1900 हगारदों आरो दामा उफाय गैया माबा मोनसे माबा ओरैबा ओरै नाराय जुराय खालामाबानो उदै थाइसेखौ फोलोमनो हानांगौआ मुस्किल आरोना जों हाजिरा मावना जाग्रा मानसिफ्रा बबेनिफ्राय थाइसे फैगोन बबेनिफ्राय थाइनै फैगोन बुथुमाबा उफाय गैया तीन मिनिटल'थारसै लोगोफोर 3 मिनिट थाबावनोसै ओमफ्राय आं ओंखाम जानो थांसै आरो ना 3 मिनिटसिम नेबावनोसै आं दसे लोगोफोर कमेन्ट हरलायदोलाय सासेल' लाइक हरदों सोरबाफोर साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर अननानै बर'नि फिसा होननानै मानसिफ्रा गिलु बालु फेसबुकनि फाग्ला फाग्लि जाजोबथारबाय माथो खामायग्राफ्रा खामायदोंबो सोरबा बादिया सान हर खस्थ' खालामबाबो थाइसेबो मोनाखै दाबो सोरनाबा थालाफ्रानो मोनसेबो गेवाखैनो फेसबुकना आंनाबो फेसबुक पेज दङ दंनाया आंना गेवाखै आंनाबो थालाया 3 आधा घन्टा जाथारसै जाबायानो माथो नै आधा घन्टा बिदिनो दोनथ'लायसै नामा लोगोफोर आंबो ओंखाम जाहैसै ओंखाम खुरनानै लेंहरगासिनो आं फांखा बन्द' खालामसै ओंखाम जानो थांसै दे लोगोफोर गाज्रि दामोनसै दोनथ'लायसै दे बाय गुड नाइट ओंखाम जानोसै आंबो